जोबोद आं गोजोननाय मोनदों बहुत माने माबायदि गोजोननाय मोनदों आं निजेनो मिथिया माने धार धुर लानानै बिदिनो माने खस्थ'जों थांबाय ओमफ्राय मोजां मोजां फैफिनबाय ओमफ्राय बेनो आरो आंनिया दा गोजोननाय मोनदों फैबाय थानाय समफ्राव माने बिदि आरोबो आवगायलांनो हायो नामा बेखौ माबानो नाजानो नांगोन जों आफा इसोर बोराइ बाथौआ अनहरदों बेनो आरो बेखौनो बयखौबो खावलायबाय रायजो राजाया जेनेबा आंनि गथ'नि थाखाय बोर होयो बोर सारस्रि हरदों माने बेबायदिनो माने दावगालांनो हाबावथों बेखौनो नाजादों आङो माने बेनो बयबो माने गोदोर गोलाव MLA फोराबो माने नाजाबोदो बिदि आरो दा फार्स्ट थांनाय नालाय जोङो जेबो माबानो रोङियाव बिदि दङमोन आरो एसे थाखा फैसानि खस्थ' आदां गादां जाना थाथ'बाय ओमफ्राय दा बिदिनो दिसुन न'खरनिफ्रायहै गासैबो सहाय होदो रायजो राजायाबो सहाय होदो ओमफ्राय बिदिनो दावगालांनो हाबाय ओमफ्राय फैबाय बेखौनो आं बहुद गोजोननाय मोनदों आरो खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदों आं 3टा बाजायावनो नुदों मबाइलाव बिसोर हरदों देरहानाय लोगो लोगोनो आं ओरैबायदि हरावनो गोजोननाय मोनदों सोरांस्लाबियावनो ओमफ्राय सोरनो बुंगोन सोरनो मागोन बिदि जालायदो आरो आं गोजोननायजों जेमान थाखा फैसानि खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो थांनानैहै बे देरहाना फैनायानो जोंनि माने बिराद गोजोननाय आरो जुदि थांनानै देरहायामोनबा जोंनाव एसे दुखु थागौमोन जिहेथु दार दुफा लाना थ'नानै जेबो मुलाम्फा थानाय नङामोन आरो दायो ओंखायनो उनफोराव जुदि थाङोब्ला जोंनि बे BTR सरकारफोरा माने एसे अनसुंथाइ होयोब्ला बा मैखोम प्रमद बर' सारा जुदि बेफोराव जुदि होयोब्ला गैयि मानसिफोरनो बेबायदि हेफाजाब होयोब्ला उनावबो गोसोबायदि आवगायलांगोन आरो बियो माने बिहा बहुद माने लुबैनाय दङ आरो बेबायदि जानो थाखाय दा थाखा फैसानि आंखालावसो थांनांगौ बायदि थांनो हाया खालामनांगौ बायदिखौ खालामनो हाया बायदि जादों ओंखायनो आं खावलायो जाहाथे उनाव थाङोब्ला EM आरो MCLA आरो बिथां दैदेनगिरि बा प्रमद बर' सारा माने अनसुंथाइ होनो नांगोन आरो होगोन होननानैबो आसा खालामबाय बेनो आरो आं दिनै बिमादै जानानै रिम्पि दैमारि फिसानि बेबायदि जोबोर गेदेर मोनसे आनजादाव बा फेशन श'आव देरहाना फैनायखौ जोबोर गोजोननाय मोनदों जोबोर बिदिनो जों न'खर बा रायजो राजा बिदिनो अनसुंथाइ हरदों जोंनि फिसाखौ जों देरहा होबाय बा फिसायाबो जोबोर नाजानानै दिनै देरहासार जानानै फैनो हाबाय बेखौनो आङो फिसानि जानानै बिमादै जानानै फंनैसो बुंबाय गोजोन्थों